गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। एमसिएलए अमर बसुमतारिया गोथार बर'दिननि मुङै गामिनि बैसोगोराफोरनो दख'ना आरो गामसा राननानै होदों। गोथार बर'दिन एबा क्रिसमासनि मुङै एमसिएलए अमर बसुमतारिया गावनि न'आवनो गामिनि गासै सा 50निबो बारा बैसोगोरा सुबुंफोरनो दख'ना आरो गामसा राननानै होदों। अनलायनाय, हेफाजाब होलायनाय आरो गोजोनै बयबो खौसेथियै रायजो जानो हानाय बायदि बे खामानिखौ मावदों होननानै एमसिएलए अमर बसुमतारि बिथाङा फोरमायदों। सान्तिपुर ओनसोलनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। सान्तिपुर बाजार सेरावनो बेखेवबाय गोदानै पान्जाब एन्ड साइन्ड बेंकखौ। बेंकजों सोमोन्दो लाखिनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। सान्तिपुर ओनसोलाव गोबां सुबिदा गोनां सरकारजों लोब्बा थानाय पान्जाब एन्ड साइन्ड बेंकखौ दिनै चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्तिपुर बाजाराव बेखेवना होबाय सान्तिपुर बाजार कमिटिनि नेहाथारि गणेश थापाया। जाय बेंकआव नोंथांमोना गोबां सुबिदाफोर जेरै गासै रोखोमनि लन, पेन्सन, रां दोनथुमनाय, बख'नाय सुबिदाफोरखौ मोननो हागोन होनना बुंथियो बे बेंकनिनो जनाल मेनेजार लाररेमटां हमार बिथाङा। बेनिखायनो जायफोरा बे बेंकआव एकाउन्ट खुलिनो गोसो बिथांमोना 2024 मायथाइनि जानुवारि गोदान बोसोरनिफ्राय गाव गावनि फोरमान बिलाइनि गेजेरजों एकाउन्टखौ खुलिफैनो हासिनना मिथिहोयो सान्तिपुर बाजार कमिटिनि आफादगिरि प्रेमजित नार्जारी बिथाङा। फैगौ 2025 मायथाइनि जानो गोनां बिटिआरनि इलेक्सनाव सनितपुरनि रायजोफ्राबो भट होनो मोननायनि थाखाय एबसुआ खामानि मावगासिनो दं होनना एबसुनि बुंथिगिरि अबिद नार्जारीया बुंदों। बेलस्रि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा गुथि बोसोरारि थान्दै जख'न्थाइनि थान्दै मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै एबसुनि बुंथिगिरि अबिद नार्जारीया बिटिआर गोरोबथानि दफा मावफुंनाय बिटिआर गोरोबथानि 3.1 दफानि गेजेरजों गामि सोसननाय, 5.3 दफानि गेजेरजों सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि हानि जेंना सुस्रांनाय, 6.3 दफा बायदियै फरायसालिनि जेंना सुस्रांनाय आरो ओनसोलाव आथिखाल समाजनि थासारिनि सायाव गुवारै बिबुंथि लाखियो। बिटिआर सोरखारनि मददजों गिबि खेबनि थाखाय गोदान दिल्लीनि आइआइएमसिआव खौरांगिरिफोरनो होनाय फोरोंथाय मावबादाया थुंगेबाय। बिटिआर सोरखारनि मददजों गिबि खेबनि थाखाय गोदान दिल्लीयाव थानाय इन्डियान इन्स्टिट्युट अफ मास कमिउनिकेसन आइआइएमसिआव सा 20 खौरांगिरनो होनाय फोरोंथाय मावबादाया दिनै जोब्बाय। खुंगा 33थि बोसोरसालिया जथुम्मा आरो नासनसालि रुपाथि मायथाइ फोरबो फालिथायखौ दिनै खुंफुंबाय। उदालगुरि जिल्ला टंला बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि 33थि बोसोरसालिया जथुम्मा आरो नासनसालि गामि आफादनि रुपाथि मायथाइ फालिथायखौ साननैनि हाबाफारि लानानै दिनै 1 नं नासनसालि गामियाव मेहेरगोनाङै खुंफुंबाय। हाबाफारियाव बाहागो लायो टंला बियाब बाथौ गौथुमनि आफादगिरि गौरी चन्द्र बर' आरो नेहाथारि गजेन बसुमतारिया। गेवलां मेल बेखेवगिरि महरै उदालगुरि जिल्ला बाथौ महासभानि लेङाइ गाहाय नेहाथारि फोसावगुरु पदराम कछारिया बेखेवना होयो। लोगोसेनो बियाबनि गं 50 गामिनिफ्राय 2000सो सुबुंफ्रा बाहागो लानायनि गेजेरजों हाबाफारिखौ गाजा गोमजायै खुंफुंबाय। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमाया चिरांनि दाबदं फारियाव जेजेएमनि बिथांखि बेखेवना होदों। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा चिरांनि दाबदं फारियाव जेजेएमखौ बेखेवना होयो। गोग्गो लोंग्रा दैखौ गासै 300सो नखरफ्रा मोननो हागोन। लोगोसेनो बे हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बुङोदि बिटिआर जेजेएमनि खामानिया 60% खामानिया जाबाय। दान मोननैसो उनावनो 90% खामानिया मावफुंजागोन। लुफुंखांनायनि उनाव माखासे जेंना जानायफोरखौ नायबिजिरनानै सुस्रांनानै होगोन होननानै प्रमद बर' बिथाङा बुंदों। बे हाबाफारियावनो बाहागो लायो 30 नं सिडली बियाबनि एमएलए जयन्त बसुमतारि, बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलत स्वर्गयारी, एमसिएलए सायखं बसुमतारि आरो एमसिएलए माधव चन्द्र सेत्रिया। चिराङाव बिपिएफ दोलोनि गेदेरथार जयनिं हाबाफारि।
2,000नि बांसिन फरायसा फरायसुलिफ्रा BPF दोलोआव जयनिं जादों। आबसुनि दैदेनगिरिफ्रा मिसगाइड खालामदों। बेनिखायनो फरायसा फरायसुलिफ्रा राजखान्थि हान्जायाव जयनिं जादों। बे बाथ्राखौ बुंदों हाग्रामा महिलारि बिथाङा। चिरांनि सम्फा बाथौ खेराइ फेमिलि रिजर्टआव BTCनि बारग' चिफ हाग्रामा महिलारिनि बेरफ्रुसार बिबुंथि। प्रमद बर'नि सोरखाराव मोनथाम स्किमा मजबुत सोलिदों। इउपिपिएल दोलोनि मिटिङाव थाङाब्ला अरुणोदय आसनि मोना। इउपिपिएलनि मिटिङाव थाङाब्ला 75,000 रांखौ मोना। इउपिपिएल दोलोनि मिटिङाव थाङाब्ला PMAY न' मोना। थांनाय 17 बोसोराव जाख्ल'नायखौ इउपिपिएल दोलोआसो नुदों। नाथाय इजिया नुवाखै। बे बाथ्राखौ बुंदों हाग्रामा महिलारि बिथाङा। अदला ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बिटिआरनि 38 नं भैरबकुन्द बियाबाव इउपिपिएल सोरखारनि अनसायनायाव दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय अदला PCDCनि सिङाव लामा, कमिउनिटि टयलेट, कमिउनिटि हल आरो गेस्ट हाउस बायदि रोखोमनि मावबिथांखिफोरखौ बेखेवदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय अदला PCDCनि अदला कासिबारियाव आलासि जिरायसालि नब्लां बेखेवदों। बेखेवना होयो उदालगुरि बिधानसभा समष्टिनि MLA बा बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा। नोंथांमोना रांनि गोनांथि समाव एसे बिबांनि एबा मेक्सिमाम 500निफ्राय 10,000 गेजेराव अनलाइन एपनि गेजेरजों 1 आरो 2 दाननि थाखाय एसे खम बिबांनि सुदआव लन लानोब्ला गोरलैयैनो लानो हागोन। बे एपआ ट्रास्टेड आरो गभ रेजिस्टार। लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होबाय। लिंकनिफ्राय डाउनलड खालामना आंनि प्रम' कड VISIT676BC खौ इन्टार ए प्रम'सन क'डआव इउज खालामब्ला 100 रां फ्रि मोनगोन आरो बे 100 रांखौ लन लाना सुख'ना दोननो हागोन। नोंथांमोना बेवहाय रां जमाबो दोननो हागोन आरो बोसोराव 12% सुदबो मोननो हागोन आरो गुबुन गुबुन खाबुबो लानो हागोन। मख'नो गोनांदि आङो बे एपखौ स्पन्सार खालामाखै, नोंथांमोननि खाबुनि थाखायसो फोसावदों। सोलोंथाइगिरि मिस्टार सनाम वांचुकआ देग्लायनि 20थि उपेन्द्र ब्रह्म सुबुंथिनि फायखि बान्थाखौ आजावनो थाखाय क'क्राझाराव सौफैबाय। मैया मिस्टार सनाम वांचुकजों बडलेण्ड मुलुगसोलोंसालियाव मुलुगसोलोंसालिनि फरायसाफोरजों लोगोसे गुबुन गुबुन फरायसालिमाफोरनि फरायसाफोरनि गेजेराव इन'भेशन एन्ड निउ आयदानि सायाव सावरायो। दिनै 23 दिसेम्बर खालारखालि बे 20थि उपेन्द्र ब्रह्म सुबुंथिनि फायखि बान्थाखौ रमन मेगसेसे बान्था मोनगिरि इन्जिनियार सोलोंथाइगिरि मिस्टार सनाम वांचुकनो गथायनाय जागोन। दिनै बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव मोनसे जर'खा हाबाफारिनि गेजेरजों बे बान्थाखौ गथायनाय जागोन होननानै मिथिनो मोन्दों। बाक्सानि सालबारियाव सालबारि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 27थि बोसोर जथुम्मा खुंनो साखाफारा जादों। बाक्सानि सालबारियाव थानाय सालबारि बियाबनि बाथौ थानसालियाव सालबारि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 27थि बोसोर जथुमनि हाबाफारिखौ बोहैथि दाननि 24 आरो 25 खालाराव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों खुंफुंनो आखायाव लादों। सालबारि फरायसालिमानि गोरायुं डक्टर जगत चन्द्र बसुमतारीया खौरांनि गेजेरजों फोरमायदोंदि खुंनो लानाय बाथौ फुजायाव 24 खालाराव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारी बिथाङा। रादाबा एसेनोसै। भिडिअखौ जोबजासे नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय थाबाय।